So কোনোবা ক'ৰবাত কিবা এটা হ'ব পাৰে, কোনোবা পোষ্টাৰত কোনোবা দিনা লিখিব পাহৰিব পাৰে, কোনোবা বেনাৰত কোনোবা লিখিব পাহৰিব পাৰে, এইবিলাক কথা কৈয়ে থাকে। তো সেইটো কথাটো এতিয়া মানে কোনোবা এজন দুইজনৰ কাৰণে খুব ইম্পৰ্টেণ্ট, আদাৰৱাইজ নাই। এইটো मोजाङै खोनासंलाय रायजो राजाफोर, मोजाङै खोनासंना सङाखै, खेबसे खोनासंफिनबावनै। চ' কোনোবা ক'ৰবাত কিবা এটা হ'ব পাৰে, কোনোবা পোষ্টাৰত কোনোবা দিনা লিখিব পাহৰিব পাৰে, কোনোবা বেনাৰত কোনোবা লিখিব পাহৰিব পাৰে, এইবিলাক কথা কৈয়ে থাকে। তো সেইটো কথাটো এতিয়া মানে কোনোবা এজন দুইজনৰ কাৰণে খুব ইম্পৰ্টেণ্ট, আদাৰৱাইজ নাই। এইটো हमनो हाबायना, जाय सुबुङा दैदेनगिरि जानायनि सिगां आन्दलन खालामै खालामै जाथिनि सेन्टिमेन्ट खोथा बुङै बुङै दैदेनगिरि जाफैबाय, बे दैदेनगिरिनि खुगायाव बे रावफोरा समायो नामा? समायो रायजो राजाफोर, बै समाव रायजो राजाफोरखौ राजा लामायाव ओंखारहोनो थाखाय बिथांमोना जाबादि इमोसन खोथा बुंनानै दिनैनि बे थासारिसिम फैदों, बेबादि लिडारनि खुगायाव बे रावा समायो नामा? कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। बिथाङा सोरमोन? हु वाज प्रमद बर' आरो बर' हारिनि सायाव प्रमद बर'नि रला मामोन? बर' जातिर उफुरत प्रमद बर' डाङरियार रलটো কি আছিলে? আৰু बर' জাতি বা बर' ৰাইজ সকলে प्रमद बर' डाङरियार उफुरत কিমান নিৰ্ভৰ কৰিছিলে? दा बेफोर गासिबो खोथाखौ लानानै दिनै इम्पर्टेन्ट भाबै नोंथांमोनजों सावरायगोन। भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट आरो इन्टारेस्टिं जागोन। नोंथांमोना गोसो होनानै नाय आरो कमेन्ट्स हर। बिराद मोजां मोजां कमेन्ट्स लिरना हरो नोंथांमोना, गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। आं फरायनानै बिराद गोजोननाय मोनो आरो लाथावथाव गियानखौ आं लायो। हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। फार्स्ट एन्ड फरमस्ट ड्रिम अफ बड'फा, जाय बर'नि बिफाया बड'फाया जाय सिमांखौ नुदोंमोन आरो बे बड'फानि मुंखौ लानानैनो गोबां दैदेनगिरिफ्रा मुं खामायबोबाय, दैदेनगिरि जाबोबाय। बिथांनि सिमांनि सायाव सावरायनो दिनै गोबां दैदेनगिरि जाफैबाय। बिसोरनो गिबिसिन जुदि बड'फानि सिमांखौ बावलाङोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो माथो दंबावो? मामोन? What was the dream of बड'फा? बड'फानि सिमाङा मामोन? आरो बर' हारिखौ लानानै बिथाङा माबादि जाथि दालांनो नागिरदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ? बेफोर खोथाखौ राजा लामायाव बुंदोंमोन, नाथाय दिनैनि समाव मा बुंखो? मोनसे हांखोखौ बबेबा बेनाराव लिरनानै होनानै बावनानै थालांनाया बा लिरनायाव गालांनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा, जाखायो। नाथाय लिरखानाय थाखानाय हांखोखौ खोमोरनानै सेकेन्डआव दोननाया, गावसिनिखौ फार्स्टआव दिखांनाया मा बेयो बावलांनाय नामा? जोंनि आमार सिक्स सिडिउल एरिया तामुलपुर डिस्ट्रिक्टत अन्तर्गत थखा এটা हायर सेकेन्डारि स्कुলত अलरेडि उफुरत बर' आखरत আৰু सेकेन्डत एसामिस आखरत আৰু थार्डत इंलिश आखरत অলরেডি লিখা আছে। সেই লিখাটো ওপৰত যেটো বড়ো লেংগুৱেজ আছে সেইটো ৰিমুভ কৰি পেলাই ওপৰত 1 নম্বৰত এছামিজ লিখাটো পাহৰি যোৱা নাকি? এই কোনোবা লিখক সকলে এইটো পাহৰি গৈছে নাকি? এইটো দম দি পেলাই জবৰদস্তি বড়ো আখৰটো ৰিমুভ কৰি পেলাই এছামিজ আখৰটো ওপৰত
লিখিবৰ কাৰণে বাধ্য কৰিছে। এইটো আমাৰ 6 শিডিউল এৰিয়াত বড়ো আকত এছ'চিয়েট অফিচিয়েল লেংগুৱেজ মৰ্যাদা 8 শিডিউল মৰ্যাদা এটা ষ্টেণ্ডাৰ্ড স্বীকৃতি পোৱা লেংগুৱেজটো অপমান কৰা বুলি আমি ভাবিব লাগিব। बेयो मा बावनाय ना अपमान होनाय? आरो नोंथांमोना साननानै नायबावदो है चिरां सान्तिपुर अञ्चলত अलमान आगत एजन रेन्जारत मारिছে रायसकले এইটো কোনিবা পলিটিক্যাল পার্টির প্রেসার করা বা পুশিং করার এই ঘটনাটো ঘটিছে নাকি? ওই অঞ্চলত রায়সকলে নিজত মিডিয়াত আহি পেলাই কি ঘটনা হৈছে ৰেঞ্জাৰত কিয় মাৰিব লগা হৈছে এইটো উল্লেখ কৰি দিছে তেখেতসকলে। সাননাनै नायदो नोंथांमोना बेफोर रायजोजों जानाय मा बेफोर मा नोंनि मिलिजुलि बिटिआरआव थानाय राभा आदिबासि एसामिस साख्रिआवला खामानि मावग्रा आबादारि ज' दिनैनिफ्राय गिनांगौ गैला सिलाइ बारुदनि खोथा गैला रिपर्टारफ्रा गिनांगौ गैला रायजो राजाफ्रा गिनांगौ गैला। गोदोनि दिनाव लामा ससे हान्थिनो हायामोन गुलिनि आवाज खोनायोमोन दिनै शान्ति जाबाय अनलायनानै बयबो थांना थानो हाबाय। बोरो जिन्दगि सालायनो थाखाय दंफां लायनाय मानसिखौ मेलेम गलायनाय गावथारनाया शान्ति ना अशान्ति? दिनै बे खोथाया बारे बारे ओंखारनांगौ गैयामोन नाथाय दिनै जों सासे रिभलिउसनारि लिडारनि खुगानिफ्राय मा खोनाखो? हांखो खोमोर जानानै गाहायाव दोननानै लिरस्लाय जानाया नोंनि एरियायाव बावनायनो लिरग्राया बावलांनाय। सोरबा लिडारा राजनितिक लाबालाबनि थाखाय एजन लिडारे एजन नेताय राजनीतिकत आहात पिছত राजनीतिक लाबालाবৰ কাৰণে এই অপমানটো গ্ৰহণ কৰিব পাৰে কিন্তু আমাৰ বড়ো ৰাইজসকলে কেতিয়াও এই অপমানটো একচেপ্ট কৰি ল'ব নোৱাৰিব আৰু কেতিয়াও ল'ব নালাগে। जों रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो बावनाय नङा आजावनाय नङा। प्रमद बर' सारे নিজৰ পলিটিক্যাল কেডাৰ সকলক বা বিপিএফত নেতাসকলক ঠগাব পাৰিব কিন্তু আমাৰ ৰাইজসকলক ঠগাব নোৱাৰিব। কাৰণ সেই সময়ত নেশ্যনেল হাইৱেত যেতিয়া প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আন্দোলন হৈছিল এই সময়ত বিভিন্ন ঠাইৰ পৰা বিভিন্ন অঞ্চল বিভিন্ন গাঁৱৰ পৰা ৰাইজসকলে গৈ পেলাই যোগদান কৰিছে ইয়াত ভাগ লৈছে। होमब्ला नोंथांमोना मा सानगोन बेबादि सासे दैदेनगिरिया जाय दैदेनगिरिया उन्दुनानै थानाय बर'फोरनि रिभलिउसनारि सानस्रिखौ फोजाखांनानै बर'नि थैयाव बड'लेण्ड आन्दोलननि दोहौखौ सोनानै होबाय बेबायदि दैदेनगिरियानो राजनितिकआव थांखांनायनि उनाव बे रावखौ बाहायदों आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा दंबावो बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा बावनाय नङा। दा बेनि सायाव नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर आरो दिनै एसेखिनियावनो भिडिअखौबो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।